साला गेटसो मारिलायबावदों मानसिफ्रासो दंना गैया फालाय ओइ रुपाथि न'आव दंना गैया जाखोब्रा बेलाय थांजोबदोंब्रा रुपाथि ओइ रुपाथि सोरथो गाबज्रि फैलाबाय थाखो गुन्दा नोंसो मा खौरां ना गोदै गोदै बाथ्रा बुंनो फैलायबाय गुन्दा बिदि नङाब्रा रुपाथि सना आं नोंखौसो लांनो फैदों आइखुनजो जागोन ना बोरो दिनैनो रायलायनानै लांखानोसै आं सना नोंखौ आलो गोजोनै दोनगोन आं सना नोंखौ मा जानो गोसो मा लोंनो गोसो गासिबो आलो आलो मोनजाजोबगोन ना उन्दु मोनजाबाय थागोन नों बिसिना सानिफ्रायनो नों खिब्लाबो दरखं सेराव नेबाय थागोन आं सना नों मानो बुजिया नै नों बायदिजों थांगोना लाजिनो रोङि सिख्ला सासेबो नुथिनो हायि सिख्ला सासे नुबानो सना बिबि बहा थांनो बुंग्रायानोसो लाया माथो आं नों बायदिखौ ओंखारलां माबार नङाब्ला दानो गुन्दा होननानै हसिख्रावगोन आं होद बिदि नङाब्रा सना बायलां नोंखौ थाङा दा थांगोना थाङा होथारगोनहां दा माबार ओंखारलां माबार ओंखारलां र'लै सना र' थांगोन बबेनि मा मोदाय लोगो मोनखो मा सुथुरखौ दानो होसोलाबायखो नोंलाय नुवाखै मोरला खबखौ बे मोरला खबआबो सासे नायनोनो हाथारला आं बेखौबो माथो लांफैयामोन नुवाखै गुन्दा थारुन मोखाङा आंखौ हाबा लानो होननानै लांफैनायखौ नुवाखै फाग्लिया मा रागा खराब्रा बिलाय एसे नांथारबायमोन सिखा खुजों नङा सिखा खंखायसो फुथारथारबायमोन आंखौ नङा ना हाथारथारबायमोन सिखा खंखायसोमोन ना मेंनायजों बावलायलांबाय साला बिमायाबो आखाइ फोलावबावबायसोमोन ना नङा खारनायावसो दा लोगो मोनदों होद जालालै बिखाया दुरलुब मोनगासिनो ओरैनोबा थांसैलां रिल्ससो खालामसैहां पागली कमरिया बोले हाय नो होद जाबायहाय आयौ जा मोजां नुखादों माथो बरिया जादोंहाय आपल'ड होनोसै आं माखासे दिनै रुपाथिखौ जेराव लोगो मोनो बेखौ बोना लांनानै हाबा खालामहैगोन मन्दिराव
रुफाथि सना मानो गाबबाय थाखो मानो गाबदों सोंदों नोङो फाब फिउआ अरबो जोङो माबो जोङो बे ओंखामखौ माजों संनांगौ आङो गेसबो गैया हाब बेखौनो लगायनो रोङासै नोङो आरो बिदिसो होनबावदों नोङो फाब फिउआ बना बोरै नङालै सना नङालै सना लाबोगोन साननैसो उनाव लाबोगोन आं साननैसो उनावहाय साननैसो उनाव लाबोगोन आं थांखालाबो आं दिनै थांगोन आं हाबसिनि न'आव थाखाया आङो सना थांनाङा नै नोङो फाबसिवा थाया माथो थाङा सना आया बबाव थांखो बेलाय फाग्लियालाय ना सोरबा मोनसे ब्लड थांफाबाय माथो गारिफ्राबो गंसेबो लामाजोंनो फैयाखै हाब माजों थांखोब्रा बियो होद दायनो थांसैलां बेलासे फुरा बिखुनजोनाव थांखाबाय बियो दा बुरखायना लायफ्लानोसै आं बेखौहाय फिउया थांबाय आंहासो गंनो हाथारलामोन आंखौनो मोनलायलामोन आङो थांसै आं फाग्ला हौवाया दानो मोनफैबावगोन आयदै फाग्लाया लायनो थांबा फैथारला आङो हाब दंफां मारसो नोङो मा नों मा लांफैलायखो नोंहालाय गुन्दा हा मा लांनो फैनो नोंखौ लांनो फैदों आरो ए माथो जावैसोबो दंफैयोलायो हा माथो जिरायनो होदिया मानो जिरायहोनांगौ बेखौलाय हा मानो बिदि बुंनांगौ जाखो फै जिरायफै जावैसो फै जिरायफै दे जिराय जावैसो जिराय नांलायनानैसो फैदों ना मादों नोंसोरलाय बिदि नंद्रायामोन मा नङा नुवाखै गोदै बुंनानै आंखौ बोनानै लांबाय उदां जाहोगोन आलो जाहोगोन होननाया हनै माथो गेसआनो गैजाबाया बनखौबो आंसो सिननानै संनांगौ दे जाबाय दे माथो जावैसोखौलाय रायबाय थानांगौ जाखो दे सना न'आव थांसै थाङा माथो आङो थांदो आइ सना थाङाबा माथो थांदो थां फैदो न'आव थांसै सना दे जावैसो लानानै थांदो थां फैदो न'आव थांसै संसार जानाया बिदि जायो नामा दे थांदो सना थांदो दे थांदो हामा बेबायदिहाय नांलायनाङा थांदो दे सना साइकेलाव गाखोदो गाखोआ माथो आं नोंनि साइकेल बोरायरायाव मानो बोरायराय जानांगौब्रा सना आरो गेसआ गाबोननो लाबोखा दे गाबोन लाबोना होफैगोन आङो दे सना गाखोदो